नै जोंहा एम्फौनो बिलाइ होबावनोसैलाय लोगोफोर दिनै ओंखारबाय एसे लोगोफोर ओमफ्रायो बिसोरनो आरो नै बिलाइ होबावनोसै आरोना नै बिथिंजायबो दंबावो बिथिंजायहाय नै बेहाय एसे बिलाइ दङ आरोना ओमफ्राय नै बिथिंजायनिखौलाय जाजोबखाबाय गैला बिलाइयानो गैला थेवबो बिसोरथ' जागासेनो जायो नागिरगासेनो होगासेनो होनांगौ गैला नै गाहायावनि दान्दाखौ ना एम्फौ गोनांखौ नै बेहाय दोनबाय बेयावनि एम्फौखौ हाननानै ओमफ्राय गोजौआव सैफिनबाय आरोना नै बिदि दिरुङाव ओमफ्राय बेहाय होफिननोसै इन्दि बिलाइ बिदिसो खालामो लोगोफोर नै एम्फौनो बिलाइ सैदों दान्दा मोनसे सैखांबाय बिलाइ होखांबाय नै गाहायाव एम्फौ गोजा बैथिंजाय ओमफ्रायो अबेयाव सोनानै दोनबावनाय नै बिलाइयानो गैया नै बेयाव होबावनायसो सानबाय आङो नै खनजोब्बाय खननानै नै बेहाय सोलाबायजोब्बाय नै बिदि हायावनिखौ नै बेयावनिखौ सियावनिखौ खनजोब्बाय नालाय ओमफ्रायो बेखौ बे खिखौ गारनानै खाथुबनानै दोननोसै नै आरोबाव ओरैहाय मोनसे दंबावो बेखौहाय सैखावलाबायनाल' होनसैहाय बिलाइ गैला नै सिखौ खेंबाय बिनिखौबो गाहायाव नायदो माबायदि ओमफ्राय बेसे बुरजा दङ बिलाइयानो गैया लोगोफोर मारै खालामबावनांगौथाय नै लास्टआवनिखौ बेहाय बोख्लायनानै दोनबाय ओमफ्राय नै बेहाय दान्दाया होबाय गोजौआव बेहाय बिलाइ सैनोसै नै एम्फौआ ओंखारनायनि ओमफ्राय बेहायनो थबनो नागिरजेनबाय नै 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 आंनाबो आखाइया आसिया माबा एम्फौनि खि नांलाबायजोब्बाय नै बेहायनो थोबनो नागिरदों नै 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 खुन्दुं ओंखारजेनबायमोन ओमफ्राय नै बेहायबो मासेबावनो नै नै ख्रब ख्रब होनदों बेखौहाय बोखानोसै आं बेहाय दोनला थोबहोनोसै बेलेगाव बेहाय नै लोगोफोर बेहाय थोबहोबाय दिनैनि ओंखारनायखौ नै मानबायबायगासिनो दं बिसोरो मानबायबायनानै थोबगोन आरोना उनावहाय खोमसिसोना लोगोफोर मोनायावसो गाबोन मोजां देखायगोन नै ससेल' होनो मोनबाय ससेयाव होनोनो मोनासै बेनिखायनो गाम्बारि बिलाइसो होनोसै नै गाम्बारि बिलाइबो दंखायो नै बेहायनो गाम्बारि बिलाइ ओमफ्रायो थाइखंसेब बिफांनि बिलाइ आरोना बेखौबो होदों एसे गैया एसे एसे नागिरनानै गाम्बारि बिलाइ थाइखंसेब होबाय इन्दि बिलाइ मोनथामजोंसो होमबाबो थोबावासै नै आरो गाम्बारि बिलाइ लायदेरबावनांनोसै दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय।